दहाय फुंनि समाव जे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे खौरांखौ होदों जे जोंनि बिथांमोना बुंनाय बायदिबा जे जोंनि मुसलपुर जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि होननानै बिथांखौ उल्लेख खालामदों। बेयो थारैनो नंखाय, कमप्लिटलि नंखाय बाथ्रा बियो। आं गोबाव समनिफ्रायनो मुसलपुर डिस्ट्रिक्ट BSUनि जेनेरेल सेक्रेटारिनि पस्टखौ आं हल्ड खालामनानै दं। बेबायदियैनो आं गोबाव समनिफ्राय खामानि मावबोगासिनो दं। थ' बे बेलायाव आं बेखौनो फोरमायनो सानगोन बा खावलायनो सानगोन बै गुबै मोननै निउस पर्टेलखौ बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ मोनसे मोजां प्रायर तथ्य बा डाटाखौ लानानै बिथांमोना बाथ्राखौ बुंनांगौ। खुलुमबाय, आं फुंखा ब्रह्म, मुसलपुर जिल्ला BSUनि आफादगिरि। आंजों लोगोआव दङ जोंहा दिपज्योति मुसाहारि, जोंनि मुसलपुर जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि, आरो लोगोसेनो जोंनि मेम्बार बिथांमोन दं। दिनै नैबे खौरांनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिहोनो नागिरदों जे दहाय फुंनि समाव जे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननै निउस चेनेलाव खायसे नंखाय खौरांखौ जोंनि गेजेराव फोसावदों। बे नंखाय खौरांनि गेजेरावनो जोङो बे क्लियारिफिकेसनखौ होनो थाखाय जोङो बे खौरांखौ होनाय जादों। दा दहाय फुंनि समाव जे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे खौरांखौ होदों जे जोंनि बिथांमोना बुंनाय बायदिबा जे जोंनि मुसलपुर जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि होननानै बिथांखौ उल्लेख खालामदों। बेयो थारैनो नंखाय, कमप्लिटलि नंखाय बाथ्रा बियो। बिथांमोना गुबै नंखाय बाथ्राखौ फोसावदों बे खौरांनि गेजेरजों। दा बेखौ जों नोंथांमोननो मिथिहोगोन जे आसोल गुबै बाथ्राया मा। गुबै बाथ्राया नैबेसो जे बिथां दिपेन दैमारिया थांनाय समाव जोंनि नंगौ कक्लाबारि ब्लक BSUनि बिथाङा आफादगिरिमोन, नाथाय बिथाङा थांनाय मार्च दाननि 30 खालारावनो बियो गावनि रेजिगनेसन लेटारखौ कक्लाबारि ब्लक कमिटि BPFनि आखायाव गथायनानै होदोंमोन आरो बिनि तथ्यआ जोंनि आखायाव दङ नैबे। दा बिथाङा गावनि रेजिगनेसन लेटारखौ मानो थाखाय होनो गोनां जादों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायगोन। जे खोथाया जाहैबाय बिथाङा थांनाय आसाम टेट एग्जामिनेसनाव क्वालिफाइड जानानै दङ। जे बेनिनो बिथाङा थांनाय मार्च दाननि 25 खालाराव भेरिफिकेसननि थाखाय बिथाङा गावनि डकुमेन्टसखौ साबमिट खालामहैदों। दा बिनि उनावनो बिथाङा 30 खालाराव जे गावनि खायसे उसुबिदाखौ दिन्थिनानै जे बिथाङा रेजिगनेसन लेटारखौ होनाय जादोंमोन। जे बिथाङा गावनि जि भेरिफिकेसन होबाय, बे भेरिफिकेसन होनायनि उनावहाय बिथाङा जोंनि पार्टिजों खायसे गावनि पार्सनेल उसुबिदायाव गाव नुजाथिनो हाया बेखौ फोरमायनानै बिथाङा रेजिगनेसन लेटारखौ होनानै दोननाय जाखादों। दा गुबै बाथ्राया नैबेसो जे बिथांमोना जे मेनसन खालामदों मुसलपुर जिल्ला BSUनि नेहाथारि होननानै। दा नोंथांमोननो आङो फोरमान होनो सानो जे जोंनि मुसलपुर जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारिया बिथाङानो जोंहा दिपज्योति मुसाहारि। दा जोङो बेखौनो निन्दा खालामो जे मुसलपुर जिल्ला BSUनि जानानै जे बिथांमोना जिखिनि नंखाय खौरांखौ जोंनि रायजो राजानि गेजेराव फोसावबाय बेनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ आरो बे खोथाखौनो लानानै जाहाथे बारे बारे रिपिट खालामा, आं बेखौबो मुसलपुर जिल्ला BSUनि जानानै बिथांमोनखौ गोख्रों रावजों निन्दा खालामो। दा थांनाय समफोरावबो बिथांमोना गोरोन्थिखौ मावा नङा मावबोदों। बड'लेण्ड बुब्लि जि चेनेल, बे चेनेला थांनाय साननैसो सिगाङावसो मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थिखौ बिथांमोना मावलांबाय। बे गोरोन्थियानो जाहैबाय जे जोंनि दानि BPF दोलोनि आफादगिरि थामहिनबा आगुनि बारग'सिब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ खायसे नंखाय बाथ्राखौ लानानै बिथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों पाब्लिश खालामदोंमोन। दा बेवहायबो जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन जे बेबायदि गोरोन्थिखौ दा खालामथों होननानै, आरो बेबायदि गोरोन्थिनि थाखाय जोङो दिनैबो फिन खेबसेबाव बिथांमोनखौ गोख्रों रावजों निन्दा खालामो जे जाहाथे उननि जिखिनि फैबाय थानाय सम, बे फैबाय थानाय समाव जाहाथे नंखाय बाथ्राखौ बुंनानै जोंनि रायजो राजानि गेजेराव जाहाथे रायजो राजानि मेगनाव बेबायदि गुबुंले बारहावाखौ जाहाथे सृष्टि दा खालामथों, बेखौ जोङो मुसलपुर जिल्ला BSUनि जानानै निन्दा होदों। जा फल्स एलिगेसन मुसलपुर डिस्ट्रिक्ट BSU जेनेरेल सेक्रेटारि पस्टखौ लानानै जिखिनि दिपेन दैमारि बिथांखौ जे बिथाङा मुसलपुर डिस्ट्रिक्ट BSU कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि होननानै खौरां बिजोङाव बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिया फोसावबाय। बे बेलाखौ लानानै आं दुखु मोनदों। मानो दुखु मोनदों होनोब्ला आं गोबाव समनिफ्रायनो मुसलपुर डिस्ट्रिक्ट BSUनि जेनेरेल सेक्रेटारिनि पस्टखौ आं हल्ड खालामनानै दं। बेबायदियैनो आं गोबाव समनिफ्राय खामानि मावबोगासिनो दं। थ' बे बेलायाव आं बेखौनो फोरमायनो सानगोन बा खावलायनो सानगोन बै गुबै मोननै
निउस पर्टेलखौ बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ मोनसे मोजां प्रायर तथ्य बा डाटाखौ लानानै बिथांमोना बाथ्राखौ बुंनांगौ बे बेलाखौ आं जोबोद दुखु मोनदों आं बेक्तिगत हिसाबै दुखु मोनदों आरो बे बेलायावनो जों मुसलपुर डिस्ट्रिक्ट BSU कमिटिनि जानानै बिथांमोनखौ आरोबाव फिन खावलायफिनगोन जे बिथांमोना जेनुइन तथ्यखौ होनायखौ जों लुबैगोन गोजोन्थों।